दिनै जोंनि UPPL हान्जानि जेसेबां VCDC chairman आरो मेम्बारफोर दं, बिसोरखौ लानानै जोङो फैगौ बिसायख'थिनि मुङैहाय जोङो सावरायदों। फैगौ बिसायख'थिनि बागै जिहेथु सेप्तेम्बर दाननि जोबथा हाथायाव जोंहा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। दा जोंनि हान्जानि जेसेबां प्रिपेरेसन्सफोर दङमोन इलेक्सन रिलेटेड, बे प्रिपेरेसना जोबजोब्बाय नालाय जोङो VCDC chairman आरो मेम्बारफोरखौ लानानै दिनैहाय बे प्रिपेरेटरि मोनसे मिटिं लिंदों। आरो जों जे दिनै फुरा रेडि जाबाय, जोंनि गसाइगाव साब डिभिजन आरो परबतजरा साब डिभिजननि जेसेबां VCDC chairman आरो मेम्बार दं, बिथांमोनखौ लानानै दिनै बे मेलखौ जों खुंदों। आरो जों मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै चेयारमेन आरो मेम्बारफ्रा गामि गामि न'खर न'खर थांनानै जोंनि UPPL हान्जाखौ देरहाहोजोबनो थाखाय दिनै थांखि लादों। आरो जोङो 6था जे समस्ति दं परबतजरा आरो गसाइगाव साब डिभिजनाव, 6थायाव जोङो 6थाखौबो देरहानो थांगासिनो दं। अल बिटिसिआवहाय UPPL हिसाबै माबायदि गोख्रों खामानि मावनो? अल BTCआवहाय जोंहा जेरावबो मोजां, UPPLआ जोबोद मोजां। आरो BPF हान्जाया जिहेथु जोबोद दुरबल जालांबाय, कन्टेस्टआथ' UPPL आरो BPFनि गेजेरावनो थागोन। नाथाय दिनै BPFआ जिहेथु लिडारफ्रा BPFखौ गारै गारै खारजोब्बाय, BPFआव भबिसत गैला, BPFनि नावआ गोदोबाय होननानै बे नावआव रावबो गाखोनो नागिरला। BPFनि नावआव जाय गाखोगोन बेनो गोदोफागोन दैमायावहाय। ओंखायनो दिनै BPFनि नावआव रावबो गाखोला। आरो गावसिनि दैदेनगिरिफ्रानो जिहेथु BPFनि सायाव फोथायनाय गैला, बेयाव इयुन गैला होननानै बिथांमोना गारनानै खारखाजोब्बाय। गथिखे BPFजों आरो सोर थाबावनो? दा जिहेथु जोंनि मेइन बिर'धि BPFआनो जिहेथु दुरबल जालांबाय, UPPLनि मोखाङाव आरो गुबुन रावबो बिर'धि गैला। जोङो 40था समस्तियाव मेक्सिमाम सिट देरहानानै 25निफ्रायबो बांसिन जोङो सिट देरहानानै हारसिङैनो जोङो 2025आव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों सरखार दानो थांगासिनो दं। फैगौ बिसायख'थियाव रावजोंबो एलायन्स लानायनि खोथा गैया? एलायन्सनि बाथ्राखौ जोङो बुंनो हानाय नङा। एलायन्सनि बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो दङ। जोंहा BTCआव 40था समस्ति दङ, 3200 बुथफोर दङ, 4420 VCDC दङ। 3200 बुथआव 420 VCDCआव आरो 40था समस्तियावबो जोंनि साखा-फाराया सोलिगासिनो दङ। दा जोङो एलायन्सआ थागोन ना थाया बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा थांखि लानानै जोंनो खोन्थाब्लानो जोङो इलेक्सननि थाखाय फुरा प्रिपेयार्ड जानानै दं। जोङो 40था समस्तियावबो जोंना रेडि जोब गासिबो कर्मिफ्रा। दिनैबो नोंथांमोना नुबाय VCDCफ्राबो रेडि जोबसै। गथिखे जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै जुदि एलायन्सआ जुदि जायोब्ला जोङो बेसेबांथा सिटआव गेलेनांगौ बेखौ खोन्थाहरबानो जों बै सिटफ्राव जोङो रेडि जाजोबगोन। आरो एलायन्सजों गेलेनाङा होननानै जुदि दैदेनगिरिफ्रा थांखि लायोब्ला बिनि थाखायबो जोङो रेडि जानानै दंखाजोबो।